जोङो नुनो मोनदों जे नैबे निउ रायखांबारियावहाय गुबुन गुबुन जायगायावहाय फालिनाय बायदि बा होनाय बायदि एम्बुनि हाबा होनायखौ जों नुनो मोनदों। बेखौ मानि थाखाय होनाय जायो आरो मानि थाखाय होनांगौ बेनि सायावहाय फोरमायना होनो हागोन। दा गोजोननाय थाबाय BRB इउटिउबार बिथां बुद्दिराम ब्रह्म दा बिथांनि सासे बयजोंबो मिथिजानाय सासे इउटिउबार बियो दा बिथांनि नाजानायाव दिनै जोंनि बे गोथार आफा एम्बु राजा रानिनि हाबायाव नुजाफैदों आरो बियो हाबाया बियो गोदो 27 बार दिनै जानो थांगासिनो दं। दा बुंनो थाङोब्ला जों 27 बोसोर जों बे हाबाखौ मानि थाखाय होयोब्ला जोंनि बे ओनसोलनि जेसेबांनाखि मानसिफोर एबा सुबुंफोर जोङो उसुख बिसुख एखमबा लोमजागोन एखमबा साजागोन एखमबा लामायाव बायदिसिना लोगो मोनबोगोन एखमबा दादु फुजालि मानलु माला जागोन आरो लोगोसे हथात माबाफोर माने गोब्राब माबाफोर लामायाव लोगो मोननाय बार गाज्रि नांनाय बेफोरबायदि लोगो मोननायखौ जोंनि बे मन्दिराव माने फाहामनाय जायो आरोखि। दा जोंहा जोंनि गुरु अर्थात बिहु मोसाहारि बियो 2023 मायथाइयाव बियो गोमानानै थांबाय। दा बेखायनो बे गोमानानै थांनायनि उनावहाय बिनि आंगो बिसि रिथा मुसाहारि दा जोङो जयै रायजो राजायै सावरायनायनि गेजेरजों मन्दिर कमिटियाबो नोजोर होनानै बा बिनि फारसे गोसो होनानै जाहाथे बेखौ लाखिफिननांगौ बिनि थाखाय जों बे मन्दिरखौ फसंफिननाय जादों। दा बियो जेसेबांखि थागोन बियो बेखौ बियो दैदेनलांनांगौ। बेजों लोगोसे जोंहा बिनि हेफाजाबगिरि अर्थात लेङाइथ' नङा बेखौ जों मा नायगिरि आखान्थि हिसाबै जोंहा दङ जाहैबाय रयेन बसुमतारी आरो सासे सोलोंसा दंबाय जों खनेराम बसुमतारी रिथा मुसाहारि खनेराम बसुमतारी आरो रयेन बसुमतारी बे साथामजोंनो जोंनि बे आफा एम्बु राजानि मन्दिरनि बे फुजा फाथिखौ बियो मोजाङै मोजां सामलायो आरो गुबुनफोर सोरबाफोर नायनो माबादोंब्ला बेहा बाराय लानानै एबा सम लानानैबो बिसोर नायनानै हरो बा फोसाबनानै हरो। दा जोंहा फैयै फैयै जोंहा दिनैहाय बेनो दिनै दहायनो बुंनो थांबाय आङो एम्बुखौ मानो होयो। दा जोंहा बिफां लाइफां गैयाबा दुलाराय जिब जुनारा थांना थानो हाया। दा बिनि थाखायनो जों अखा नांगौ जायो। बे अखा मोननो थाखाय जों आनान गसाइनाव बा एम्बु राजा रानिनाव जोङो बोर बिनांगौ जायो। दा बिनि थाखायनो जोङो नैबे हाबाखौ बोसोरे बा बोसोरफ्रामबो जों होनाय जायो। दा मानसिफ्रा बुंसोलायो माबा एम्बुखौ हमब्रबना होनो मा गोदान नेमखान्थि मालाय दा रावबो फैफेरा गोजान बुङो बाथ्राफोरखौ खाथियाव फैनानै नुफैबासो बेखौ नंगौ होननानै मिथिनो हागोन बियो। दा जों मा होनबावनो दा रायजो राजा आरो आइ आफाफ्रा जोङो बिसोरनि अननायजों जोंनो सान्दा खांनानै जा गरथि मोनो रायजो राजा बा आइ आफानिफ्राय जोङो बेखौनो जोङो दिनैहाय बे गोथार आफा एम्बु राजानि मावनाय जुलिखौ जोङो खुंनाय जादों। जोङो नुनो मोनदों जे माखासे सुबुं बा गुबुन गुबुन जायगाफोरावहाय बेफोरबायदि हाबा होनायखौ जों नुनो मोना। दा बैफोरबायदि सुबुंफोरनि थाखाय नोंथाङा नैबे दिनैनि एम्बु जे हाबा होनाय बे हाबाफारिनि गेजेरजोंहाय रायजो राजाफोरनिसिम मा खावलायहरगोन बा मा मेसेज होगोन। दा बेखौथ' आं बुंनो सानो दा नंगौ गुबुन जायगायाव जोंनोथ' नङा जोंहा एम्बुखौ हमनानै हाबा होयो। दा ओजोंहाय फैयोब्ला जों मोनथिनो हागोन जोङो जे रायजो राजा जों ज' जानानै मा रोखोम खुङो आरो मा रोखोम खालामो बेखौ गाव स्वयं गाव नायफैबासो गाव बुजिनो हागोन। दा दाथ' जोङो मा बुंनो बे रायजो राजाफ्रा जे नुजाफैबासो बेखौ बे आसल माबाखौ हाबाफारिखौ बुजिनो हागोन आरो मिथिनो हागोन। जोङो नैबे निउ खाग्राबारियावहाय जे एम्बु हाबा होनायखौ जों नुनो मोनदों बेखौ मानि थाखाय होनांगौ आरो मानि थाखाय होनाय जायो बेनि सायावहाय फोरमायना होनो हागोन। दा बेथ' जोंहा गोदोनिफ्रायनो माबा भगबाननि नामै जोंहा आफा एम्बु रानिनि मुङै हाबा होबोबाय थानाय जाहैबाय। दा जोंहा बेखौ फालिबोनाया जाहैबाय 27 बोसोर जाबाय आरो दासिमावहाय। दा जों बेफोरखौ इसोरनि मानि थाखाय हाबा होयो होमबा जोंहा अनेकथा जोङो संसार जानायावहाय जोंहा माने सुख सान्थि जाहाथे न'खरा गोजोन लाखिनो थाखाय जोङो बेखौ इसोरखौ जों नागिरनांगौ जायो। आरो बेजों लोगोसे जोङो गासिबो गावबा गावनि मोनसे बिजनेस फालांगिनि थाखाय
थांखिया जाहाथे जाफुंसारो दा बेफोरखौ लोब्बा लानानै जोङो बेनि थाखाय इसोरखौ सिबिबोनाया जोंनि थाखाय गाहाम आरो बेजों लोगोसे जोंनि न'खरफ्राव जोंनि संसार जानायफ्राव सान्थि सुख सान्थि जानो थाखाय जोङो बेफोरखौ इसोरखौ नागिरनांगौ जायो बेखौनो जोङो इसोरनि अनगा जोङो जेबो दाय मावखुमानो हाया जाहाथे इसोरनि बारगा जों हाबा मावोब्ला जोंनो सास्ति मोनो जों दा बेनि थाखायनो जों इसोरखौ नागिरनांगौ जायो आरो दा जों बेनि थाखायनो जोङो दिनै निउ रायखंबारि गामियावहाय जोङो आफा एम्बु राजा एम्बुरानि बोसोराव खनसे फुजा होनाय जायो भगबाननि नामावहाय दा बेनो जोङो बे फुजा होनायाव जों साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो जोङो बेखौ मदद होबोनाय जायो दा जों बेखौनो आं खावलायनाय जायो। जोङो नुनो मोनदों जे नैबे निउ रायखंबारि जे गामि बे गामियावहाय गोबाव बोसोरनिफ्रायनो एम्बुनि जे हाबा बेखौ होबोबाय थानाय जोङो मिथिनो मोननाय जादों दा बे एम्बुनि हाबाखौ मानि थाखाय होनाय जायो आरो मानि थाखाय होनांगौ बेनि सायाव सारा फोरमायना होनो हागोन। रादाब नायगिरिफोरनिसिम खुलुमनाय आं बेखौनो फोरमायगोन जे बे एम्बुनि हाबाखौ मानो थाखाय होदों बा मानो थाखाय होनो गोनां जादों बे जाहैबाय जों मोनसे सरासनस्रा बुजिनो हायो समग्र प्रिथिबियावहाय मानसिनि बागै जायफोरा जिब दङ बा जिउ दङ बिथांमोनहाबो जुलि जाजोबो दा जोङो एम्बुखौ जों मानो थाखाय जुलि होनाय जायो बे जाहैबाय मा बिसोरो जों मानसि बादि जुलि लानो रोङा आरो जोंनि मानसि माहारिया एम्बुखौहाय जोङो गोबां खहा खालामबोयो दा जाहाथे बे खहानिफ्राय रैखा जायोबा बेखौहाय बासायो बिनि थाखाय जोङो जोंनि नैबे निउ रायखंबारि गामियावहाय सासे बिहुं मोसाहारि होननाय बिथाङा दा रुंसारि जाना थांबाय बिथाङा 2002 मायथाइनिफ्राय बे एम्बुनि हाबाखौ होबोजेनदों होबोनानै दिनै 27 बोसोर आगान सुरबाय दा जों बिथांखौ बाख्नायनांगोन दा এই खारना बेनो जे जाहाथे जोंनि मानसि माहारिया एम्बुखौ नस्थ' खालामा एम्बुखौ नस्थ' खालामनाङा मानो होनना बुङोब्ला बे जोंनि सुथ्रु नङा आरो एम्बुआ जोंनि थाखाय जेबो खहा खालामा बरंस एम्बुआ जोंनि न'आव थायोब्ला उसुं खनायाव थायोब्ला जोंनि एम्फौ एनला थाम्फैफोरखौ जानानै जोंखौ रैखाथि खालामो दा बे हिसाबैनो आं बेखौनो खावलायनो लुगैदों साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनहा जाहाथे एम्बुखौ बुथारनो नाङा आरो एम्बुखौ जोङो पबित्र जुनार हिसाबै मानिना लानांगौ बेखिनिखौ आं बुंबाय। सार जोङो नुनो मोनदों जे माखासे गोबां सुबुंफोरा सावरायनायखौ जों खोनानो मोनो माखासे नैबे अखा हानाय बोथोराव अखा हायैनि जुनावबो एम्बु हाबा होनायखौ खालामनाय जायो होननानै फोरमायो दा बेनि सायावहाय सारा फोरमायना होनो हागोन। नंगौ बे खोथाया सैथो मोनसे समावहाय बोसोरब्रै बोसोरबासो जाबाय बिनि सिगां अखा हायाखैमोन गोबां खरान होदों बे समावहाय एम्बुखौ हाबा होनाय लोगो लोगो बिनिबो उननि बोसोरनिफ्राय एम्बु हाबा होबाय बेवहाय बिनि उननि बोसोरावहाय अखाया हादों आरो बेनो जे सरासनस्रा बेनो जोङो एम्बुखौ बुथारनो नाङा एम्बुआ एरनांगौ जथेस्थ' मानो होनना बुङोब्ला एम्बु गाबनायजोंसो जोंनि जोमैया जावरिखांबोयो होनना जों गोदो आबै आबौआ बुङोमोन एम्बु गाबाब्ला अखा हाया होननानै गोदो आबै आबौआ बुङोमोन दा जों बेखौ दासिमबो जों फोथायनांगोन आरो फोथायना लानांगोन। सार दिनैनि नैबे एम्बु हाबा होनाय जे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मा खावलायगोन? रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुगैदों जे जोङो साननानै लानांगौ जे एम्बुआ मोनसे पबित्र जुनार आरो बेयो मानसि बादिसो बिनि आथिङाबो आसुगुराबो मानसि जेरै ओरै मोनबा दङ सिगांनि आसिया मोनबा उननि आसिया मोनबा दा जोङो बेखौ रायज्लायनो रोङा हिसाबै जों एम्बुआव लादों नाथाय बियो एक्जेक्टलि बुंनो थाङोब्ला बेबो मोनसे मानसिनि रुप दङ दा बेनिखायनो जोङो एम्बुखौ जों बुथारनो नाङा आरो एम्बुखौ जों हाबा होनायाव गाजा गोमजा मदद होनांगौ आरो जोंनि बे कसुगाव ओनसोलल' नङा गुबुन गुबुन जायगायावबो हायोब्ला एम्बुनि हाबाखौ बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै होनाया मोजां आं बेखौनो खावलायहरनो लुगैदों।